अनजाग्रा प्रियफोर दिनै नोंथांमोननो मोनसे बेबायदि भिडिअ क्लिप लानानै फैदों जिखौ नुयोब्ला नोंथांमोना गोबां सोमोनांगोन जेरावहाय बेबायदि कुनु दिन माब्लाबाबो जाफेरै बेबायदि मोनसे जाथायखौ दिन्थिनो नागिरदों आरो बेनि गेजेरजों जोङो माखौ सोलोंनो हायो जोङो बेखौ सोलोंगोन बे जाहैबाय आर्जेन्टिनायाव येस अनजाग्रा प्रियफोर बुहुमनि सिङाव मोनसे आर्जेन्टिना होननाय मोनसे हादोर दङ बे हादोरनि सिङाव मोनसे दैसाया कमप्लिटलि गोजा जाबाय थै बायदि गोजा जाबाय नोंथांमोना अलरेडि थाम्बनेइलाव नुनो मोनखादों बेबायदिनो गोजा अलरेडि जाबाय दा बेफोर गासै जाथायफोरा मानो जानो मोनदों मा जाहोननि थाखाय जादों बिगियानगिरिफोरा आलादा बाथ्रा बुंदों नंगौ बिगियानगिरिफोरनि बुंनाय बाथ्राफोरा आलादा नाथाय आङो इसोरनि बोसोननिफ्राय बे बाथ्राखौ बुंनो नागिरदों जे बेफोरबायदि जाथाय जानायनि गेजेरजों मा जानो थांगासिनो दङ बेफोर गासै बाथ्राफोरखौ नोंथांमोननो बुंगोन दा बुंनायनि सिगाङावनो नोंथांमोननो बे भिडिअ क्लिपखौ दिन्थिग्रोनो हास्थायदों नोंथांमोना बे भिडिअ क्लिपखौ नायग्रोदो आरो बिनि सिगाङाव खावलायबावनो हास्थायबाय बेनो जाहैबाय सोरबा जुदि आंनि चेनेलाव गोदान फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला साबस्क्राइब खालामना लादो जेन फैबाय थानाय समाव बेबायदिनो इसोरनि माखासे बोसोनफोरखौ मोननो हायो आरो लोगोसे ख्रिस्टियानजों सोमोन्दो थानाय रादाबफोरखौ मोनबाय थानो हायो बिनि थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामगोन आरो लोगोसे मोनसे लाइक होनानै गालांगोन नोंथांनि लाइक होनाया आंखौ गोदान गोदान भिडिअ लाबोनो थाखाय गोबां थुलुंगा होयो आरो लोगोसे नोंथाङा सानोब्ला बेफोरखौ गुबुनावबो मोन्थिथों होननानै शेयार खालामगोन लोगोसेयैनो साफ्रोम नायगिरि नोंथांमोनखौ बासायगिरिफोर जिसु ख्रिस्टनि मुङै खुलुमहरदों आरो लोगोसे बरायदों अनजाग्रा प्रियफोर दे अब्ला नोंथांमोननो दिनैनि दिन्थिनो नागिरनाय जिथु आर्जेन्टिनायाव जि दैसाया गोजा जाजोबदों बे गोजा जानाय दैसाखौ दिन्थिनो नागिरबाय नोंथांमोना नायलांदो ये नदी रातों रात एकदम लाल हो गई। स्थानीय लोग हैरान हैं, वो इसके वीडियो बना रहे हैं, तस्वीरें खींच रहे हैं। इसकी बदबू से हमारी नींद खुली। जैसे ही दिन निकला तो हमने देखा कि नदी पूरी तरह लाल हो गई है। ऐसा लगा कि जैसे नदी खून से भर गई हो। ये भयानक है। सारांदी नदी अर्जेंटीना की राजधानी ब्यूनस आयर्स के उपनगरीय इलाके से होकर बहती है। यहाँ चमड़े और कपड़े की बहुत सारी फैक्ट्रियां हैं। पर्यावरण मंत्रालय का कहना है कि उसने नदी के पानी के नमूने ले लिए हैं ताकि पता लगाया जा सके कि अचानक नदी का रंग कैसे बदल गया। स्थानीय अधिकारियों को संदेह है कि नदी के पानी का रंग बदलने की वजह एनिलाइन हो सकता है। ये जहरीला तत्व है जिसका इस्तेमाल कपड़ों को रंगने और दवाइयों में होता है। स्थानीय लोग लंबे समय से इलाके में बढ़ते प्रदूषण की शिकायत करते रहे हैं। वो बताते हैं कि 1990 के दशक से ही वो फैक्ट्रियों के खिलाफ शिकायत दर्ज करा रहे हैं, लेकिन इस दौरान कुछ खास नहीं बदला है। पर्यावरणीय नियमों के उल्लंघन के कुछ मामले तो अभी तक चल रहे हैं। उनका कहना है कि बहुत सी स्थानीय कंपनियां अपना कचरा नदी में डाल रही हैं। हालिया घटना तो इस तरह के बहुत से मामलों की सिर्फ एक कड़ी है। ये देखने के लिए आपको इंस्पेक्टर बनने की जरूरत नहीं है कि सारांदी नदी में कितना ज्यादा प्रदूषण है। हमने इस नदी में कई रंग देखे हैं। हमने इसके पानी को कभी नीला, कभी हरा, गुलाबी और बैंगनी होते देखा है और पानी पर तेल जैसी परत होती है, भूरी सीमेंट जैसी। लगता है कि आप उस पर चल सकते हैं। फैक्ट्रियां नदी में कूड़ा फेंकती हैं। ये फैक्ट्रियां नदी के दोनों किनारों पर स्थित हैं। अनजाग्राफोर नोंथांमोना बे भिडिअ क्लिपखौ रोखायै नायबाय हयथ' नुनाय लोगो लोगोनो नोंथांमोनाबो गोसोआव गोबां सोंलुफोर जादों बोरै जाखो माबायदि जाखो मानो जानो मोनखो बेफोरबायदि गोबां सोंलुफोरा गोसोआव फैगोन अनजाग्रा प्रियफोर नंगौ जेब्ला आंबो बे रादाबखौ मोनदोंमोन अब्लाना गोसोआव गोबां सोंलु फैदोंमोन बोरै जानो हागौ येस नंगौ साइन्सनि बुंनाय बाथ्रा बिगियानगिरिफोरनि बुंनाय बाथ्राफोरा आलादा नाथाय बे बाथ्राखौ जोङो धोरोमनि लाइनाव नायोब्ला इसोरनि बाइबेलनिफ्राय जोङो जेब्ला नायोब्ला एसे आलादायै जोङो नुनो मोनो जायखौ लुकासनि 21 बालाबाव फोरमायदों आरो बे फोरमायनाय बाथ्राया मामोन अनजाग्रा प्रियफोर नोंथांमोना मिथिगौ ना बे जाहैबाय लुकासनि 21 बालाब 11 सिरिनि बाथ्रा गेदेर बांग्रि आंखाल आरो जेरावबो थैम्रंनाय जागोन बेफोरखौ नागारनानैबो गिथावथाव जाथायफोर जागोन बेफोरखौ नागारनानैबो गिथावथाव जाथायफोर जागोन आरो गेदेर गेदेर हांखोफोर नुजागोन अनजाग्रा प्रियफोर जि आर्जेन्टिनायाव जानाय जि दैसाया गोजा जादों नर्मेलि जोंनि जिथु लोंनाय दै एबा दैसायाव थानाय दैफोर बेफोर मा जायो गाब गैयै दै जायो जेराव महरा मा जायो अख्रांनि महर जायो माब्लाबा नीला नुनो हागौ माब्लाबा गोबां हाब्रुफोर फैनायखाय गुबुंले जागोन
दैखौ गोजों नुगोन नाथाय दैया माब्लाबाबो गोजा जाया। मिथिंगा लानानै गोदो गोदायनिफ्रायनो बबेबा जायगायाव हयथ' गोजा जानो हागौ, थानो हागौ। जोङो मोनथिगौ बबेबा जायगायाव दैया गुदुं ओंखारबाय थायो, बबेबा जायगायाव निलाहै नुनो मोनो, सागरनि दैफोरखौ निला नुयो, नाथाय गोजाखौ जोङो नुनो मोननाय नङा। साडेनलि हरखाबै जानाय जाथाय, जोङो बेबायदि जानाय जाथाया आलादा, गोदोनिफ्रायनो थाखानाया आलादा। नाथाय जिथु आर्जेन्टिनानि जिथु दैसा दङ, बे दैसाया गोदोनिफ्राय नङा, रिसेन्टलि जानाय जाथाय, जेरावहाय मानसिफ्रा हरखाबै नुदों जे गासै दैसानि दैया गोजा जाबोजोबदों। बिथांमोननि बुंनाय बायदिब्ला खाथियावनो गोबां कलकारखानाफोर दङ, कम्पानिफोर दङ, बे कम्पानि कलकारखानानि थाखाय बेफोर जाथाया जादों होननानै। नाथाय अनजाग्रा प्रियफोर, इसोरनि बोसोन गोथार बाइबेला मा बुंदों जोंखौ? बे जाहैबाय सोमोनांथाव जाथायफोर जागोन, गिथावथाव जाथायफोर जागोन, गिथावथाव गिदिर गिदिर सिनफोर नुजागोन। बे जाहैबाय बेयावसो दङ। जिसु ख्रिस्ट' फैनायनि सिगां सिगां बुहुमाव गोबां रोखोमनि महर नुजागोन, बुहुमाव गोबां रोखोमनि जाथायफोर जागोन, गिथावथाव जाथायफोर जागोन, गिथावथाव सिनफोर दिन्थिगोन एबा गिथावथाव सिनफोर जागोन। मानो? दिनै बुहुमनि मानसिफ्रा इसोरखौ नागारबाय, बुहुमनि मानसिफ्रा इसोरखौ सिनायनो रोङाखसै। बिनि थाखाय दिनै माबायदि थांनानै थानो नांगौ, माबायदि खामानि मावनो नांगौ बेखौबो रोंलिया, जायनि जाहोनाव दिनै बिगियानगिरिफोराबो बुंदों दि जे बैफोरबायदि कम्पानि थानायनि थाखाय बेफोराव बे दैया गोजा जादों होननानै। नंगौ, बे जाहैबाय, बेबो जानो हागौ। नाथाय बेफोर जुदि जादोंब्ला, बिनि थाखाय जादोंब्ला मा? बे जाहैबाय इसोरनि सोरजिनायखौ नस्थ' खालामदों। इसोरनि सोरजिनाय जिथु अक्सिजेन, इसोरनि सोरजिनाय जिथु दै दङ, बेफोर गासैखौ गाज्रि खालामनानै होदों। दा बेवहाय बेफोर गासै सोमोनांथाव सिन नेरसोनफोरा नुजादों। आरो जिसु ख्रिस्ट' फैनायनि सिगां सिगां बेफोर गासै जाथायफोरा जागोन होननानै जिसु ख्रिस्ट'आ मोनथिहोखादों। जेब्ला जिसु ख्रिस्ट'आ सोरगोरायजोआव थांफिननायनि बाथ्राखौ बुंदोंमोन गावनि हिस्स'फोरनो, आरो आं सानसे फैफिनगोन बेखौ बुंदोंमोन, बै समाव जिसु ख्रिस्ट'नि सिलाफोरा सोंदोंमोन जे नों माब्ला फैगोन? आरो जिसु ख्रिस्ट'आ बै समाव बुंदोंमोन, आं माब्ला फैगोन बेखौ आं मोनथिया, आं बुंनो हानाय नङा, सोरगोआव थानाय आरफ'आबो बुंनो हाया, केबल आफायाल'सो बुङो। नाथाय बिनि सिगां सिगाङाव माखासे सिनफोर दङ, माखासे जाथायफोर जागोन। बेनि गेजेरजों नोंसोरो मोनथिदो दे जिसु ख्रिस्ट'नि फैगोन समा खाथि जासिगोन। जेरैहाय दावहा जागोन, जेरैहाय बांग्रिं जागोन, जेरैहाय नख्राङाव सोमोनांथाव सिनफोर नुजागोन, जेरै बुहुमाव सोमोनांथाव सिनफोर, नेरसोनफोर, गिथावना जाथायफोर जागोन। बेफोर गासै बाथ्राखौ जिसु ख्रिस्ट'आ गावनि सेलाफोरनो बुंदोंमोन। दिनै बे एखे जाथायफोरानो जागासिनो दङ। दिनै आर्जेन्टिनायाव जिथु दैसा दङ, बे दैसाया गोजा जाबाय। जि दैया नर्मेलि बेबायदि रं जाया, बेबायदि गाब जाया, नाथाय बेयाव गिथावनायै गोजा जादों। आरो बेयाव थानाय गोबां मानसिफोरानो गिदों मा जाखो होननानै। दिनै बे गिथावना जाथाय, दिनै बेबायदि सोलायनाया माखौ इन्डिकेट खालामदों? अनजाग्रा प्रियफोर, बे जाहैबाय जिसु ख्रिस्ट'नि नैथि फैफिननायनि समा खाथिसै, स्टार्ट जाबाय होननानै जोंनो मोनथिहोदों। दा बेयावहाय जोंनि मावनांगौ खामानि, जोंनि खामानिफ्रालाय माथो जागोन? बे जाहैबाय जिसु ख्रिस्ट'आ बिनि उनावनो बुंदोंमोन, बिनिखायनो नोंसोरखौ जेन रावबो थगायनो हाया, नोंसोरखौ जेन रावबो बरबाद खालामनो हाया, बिनि थाखाय सिरि मोननानै था होननानै बुंखादोंमोन। गोगोमै गसंथा, सिरि मोननानै था, नोंसोर जेन आन्दायै बायदि जेब्लानो आं फैगोन बै समाव आंजों लोगोसे थांफानो थाखाय होननानै जिसु ख्रिस्ट'आ फोरोंखादों। दा बेयावहाय साफ्रोमबो बर' ख्रिस्टियान सुबुंफोरनि थाखाय, साफ्रोमबो ख्रिस्टियान सुबुंफोरनि थाखाय बे गोबां गोनांथि बाथ्रा। बे जाथायफोरनि गेजेरजों जि मेसेजफोरखौ जोङो मोनो, बे मेसेजफोरखौ जोंनि जिउआव लागु खालामनाया जोंनि खामानि। जिखौ जोङो नुदों मेगनजों, बेफोरखौ जों गोसोआव लानो नांगोन। मानोना गोबां गिथावना जाथायफोर जागासिनो दङ। जिसु ख्रिस्ट'नि फैगोन समा खाथि जागासिनो दङ। दा बेवहाय जोंबो सिरि मोननानै थानांगोन, बोलो गोरा जानांगोन। दे अब्ला प्रियफोर, बे जाथायनि गेजेरजों जोङो जिखौ सोलोंबाय, बे जाहैबाय जिसु ख्रिस्ट'नि फैगोन समफोरा खाथिनिख्रुइ खाथि जाबोगासिनो दङ। जोङो सिरि मोननानै थानो नांगोन, सांग्रां जानानै थानो नांगोन। दे अब्ला दिनैनि भिडिअखौ बेसेबां दोनथ'नोसै। फैबाय थानाय समाव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैफिनबावसिगोन। थेंक इउ।